तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि बोसोरसालिया जथुमा आरो तामुलपुर दख'र एबसुनि 37थि बोसोरसालिया जथुमाया सिखना बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय एबा डिसेम्बर दाननि 19, 20 आरो 21 खालाराव सानथामनि हाबाफारिजों जागायबाय। हाबाफारि बादियै दिनै फुंबिलि समनिफ्रायनो गाहाय दरखं मोखां बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय, मावसोम बादा बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय बायदिजों लोगोसेनो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया। बेनि अनगायैबो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया दिनैनिफ्राय जागायनाय तामुलपुर जिल्ला एबसुनि नैथि बोसोरसालिया जथुमा आरो 37थि बोसोरसालिया तामुलपुर दख'र एबसुनि हाबाफारिनि बागै खौरां बिजोंनि गेजेरजों फारि-फारियै फोरमायथियो। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि नैथि बोसोरसालिया जथुमा आरो तामुलपुर दख'र दुलाराय बर' आफादनि 37थि बोसोरसालिया जथुमाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दा बे हाबाफारियाव आङो बयखौबो गिबियावनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि जानानै आङो साबायखर बावहरग्रोनाय जाबाय आरो बरायग्रोबाय। बाथ्राया जाहैदों जोङो दिनै जिहेथु नैबे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि जि नैथि बोसोरसालिया जथुमा, बेयो मोनसे जोबोद मेहेरगोनां हाबाफारि जागोन। मानो होनब्ला बेयो मोनसे टार्मिनेटिं सेसन। जोङो बेवहाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जागोन। बेजों लोगोसे जोङो सानथामनि हाबाफारियाव एबसुनि जि मावथांखि फारफ्रोमबो बिथिङाव दावगाहोनो थाखाय जोङो दिनै गिबियै जोंनि जिखिनि थुनलाइयारि बादायलायनाय, स्पर्ट्स बादायलायनाय, बेजों लोगोसे जोङो आइजोफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय फारफ्रोमबो बिथिङाव जोङो रांखान्थिनि बिथिङावबो दावगाहोनो थाखाय दिनै जोङो बेलासिनि 2 रिंगायाव आइजो सांग्रांथि मेल जोङो बेबायदि सेमिनार लानाय जादों। बेजों लोगोसे जोंहा दिनै जि मोनाबिलियाव जोङो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जि गोजोननि थाखाय जि आलारि बाथि फोजोंनाय बेखौ जोङो मावनो थाखाय लानाय जादों। बेजों लोगोसे जोंहा डेलिगेटआ दिनै मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय जागायगोन आरो बेवहाय जोंनि मिरु दुलाराय बर' आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथाङा बेवहाय बाहागो लाफैगोन। बेजोंनो लोगोसे गाबोन जोङो फुंनि हाबाफारियाव जोङो जोंनि जि फुंनि आर'ज बेखौ जोङो खालामनाय जागोन। बेजों लोगोसे जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि जि एबसुनि गुबै फिरफिला बेखौ जोङो गिबियावनो जोङो बिरहोग्रोनाय जागोन। आरो बेजोंनो लोगोसे जोङो मोनसे जोबोद मोजां फरायसाफोरखौ लानानै जि मोनसे फरायसाफोरा दिनैनि मुगायाव सुबुं सम्पद जानो थाखाय क्वालिटि इडुकेसन मोननो थाखाय जोङो मोनसे सोलोंथायारि जि सांग्रांथि मेल बा इडुकेसनेल जि सेमिनार बेखौ जोङो लानाय जादों। बेवहाय जोंहा सासे जोबोद बर'नि मादावनो जों सासे अलंबार होननानै बुंनांगोन, जाय सुबुङा बर'नि मादावनो भारतआवनो सासे साइन्टिस्ट डक्टर जोंसार ब्रह्म बिथांखौ जों बेवहाय हांख्रायनाय जादों। बेजों लोगोसे मिरु दुलाराय बर' आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां बिथांखौबो बेवहाय हांख्रायनाय जादों। बेजों लोगोसे गाबोननि जिखिनि जोंहा मोनाबिलियाव नैथि थान्दै मेल जोङो बेखौ जिरायनाय जागोन आरो बेवहायनो जोंनि जि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ जों बेवहाय दाफुंनाय जागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा थामथि हाबाफारि जि 21 खालाराव जोंनि जि मोनसे बर' हारिमुखौ दावगानो थाखाय फारफ्रोमबो हारिजों जों खौसेयै थानो थाखाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जोङो जि कालचारेल रेलि, बे हाबाफारिखौबो जोङो फैगोन 21 खालाराव जोङो फुंनि हाबाफारियाव लानाय जादों। बेजों लोगोसे गेवलां मेल जोंहा 12 रिंगानिफ्राय जानाय जागोन। जाय गेवलां मेलाव जोङो जोंनि गाहाय आलासि मानगोनां दुलाराय बर' आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जोङो लिंनाय जादों। बेजोंनो मेल बेखेवगिरि हिसाबै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांखौबो बेयाव लिंनाय जादों। आरो बर' थुनलाइनि बिथिङावबो जाहाथे जोंनि रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि सार बिथांखौबो जों हांख्रायनाय जादों। आरो आइजोनि बिथिङावबो जाहाथे सासे सोलोंथाइगिरि जाय आइजोफोरखौ लानानै बिथाङा दिनै सुबुं सम्पद दानो थाखाय बिथाङा दिनै खामानि मावगासिनो दङ। बिथाङानो जाबाय उदालगुरि कलेजनि मानगोनां बिबुंगोरा डक्टर रश्मि ब्रह्म बायद' बिथांखौबो जों खावलायनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि जि सानथामनि हाबाफारि बियो जोबोद मोजाङैनो कालारफुलि खुंफुंसिगोन आरो बे ओनसोलनि रायजो राजा गासैबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय बयबो लैहोर लैहोर फैनो थाखाय बेयाव सांग्रां जानानै दङ। बे मेसेजखौ जोङो दिनै मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि बोसोरसालिया जथुमा आरो 37थि बोसोरसालिया जथुमा तामुलपुर दख'र एबसुनि दा बिनिनो गिबि हाबाफारि हिसाबै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव जि बिबार बावनाय हाबाफारि बेवहाय बाहागो लानानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो बेबायदि गेदेरथार हाबाफारिखौ आंखौ मावफुंनो होनायनि थाखाय आं बानजाय आफाद आरो एबसुनि बिबानगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों। आरो दिनैहाय जोङो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मावफुंनायनि आवगाय मोनफ्रोमबो हाबाफारिनि सिगां जों दुलाराय बर' फरायसा आफाद
बा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' माहारिया बड'फानि बिबार मुसुखायाव बिबार बावजेननाया जोंनि मोनसे गोनांथार हाबाफारि आरो मानोना जोंनि हारिनि मोनफ्रोमबो मोजां खामानिखौ मावनायनि सिगां जों बड'फाखौ गोसोखाङो आरो बे जोंनि मोनसे हारिनि मावनांगौथार बिबान आरो बेखायनो दिनै जोङो फरायसा आफादनि जि हाबाफारियावबो जों बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनदों आरो बड'फानि जि बर' माहारिखौ लानानै जि सिमां बै सिमांखौ मावफुंनो थाखाय आरो बै सिमांखौ मोनफुंनो थाखाय बर' फरायसा आफादल' नङा बर'नि साफ्रोमबो सुबुंफ्रा अरायबो थियारि। सार जोङो सोमावसारनाया बयनिबो अधिकार दा गुबुन गुबुन हान्जाफ्रा गावनि गोसो बायदियै दिनै सोमावसारनो हायो बेवहाय बादा थानाय नङा खिन्थु दिनै बनसुआ मा थांखिजों दिनै सोमावसारदों हयथ' बिथांमोना मोनथिगोन दा बियो राजनितिक थांखि गावखौ गायसननो थाखाय ना हारिनि खसाखै हारि मोनसेनि दाबिखौ जाफुंसार होनो थाखाय सोमावसारदों बिथांमोना मोजाङै बुजिसिगोन खिन्थु जोङो जि समाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर दङ दा माहारियारि आफादफोरनि अनगायै जायफ्रा सोमावसारदों माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोना मोनथिसिगोन खिन्थु दिनैनि समाव सोमावसारनाया बयबो सोमावसारनो हायो दा बेखायनो बेनि उननि समाव बेनि बेसे गोबावसिम थावरिनो हायो सोमावसारनाया बेजोंसो फिननाय बा